Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनै जों जानो नागिरदों थाइगिरखौ खाजि खालामना जानो नागिरदों नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामबाय स' जों जानो थांसै दिनैसो आङो दान्दा लानानै बेबायदि थाइगिर हानफेरनो नङाबाथ' मालायनि सा मालाय हाननायखौ बानायना होनायखौसो जाग्रा दिनैसो मिथिबाय आं हाननायनि खस्थ'आ माबोरै आयौ बिनि सायाव थाइगिर बिफाङाबो जि गोजौखा आयौले मानो बिदि ओइ गोलैला माथो मोनजाला नामा दिनै मोनजागोन हान गोसो होनानै गाहायद्राय मानसिया ओमफ्राय जाबायलै मोनसे सिरिबाय माथो आंबो हानखांनायनि उनावहा मालाय पतलु सनाया हानदोंमोन नै बेनासो बिराद बोलो गोरा मालाय दायो जोङो खनखांना लाबोबाय ओमफ्राय दा हागोन हानानै खाजि बानायनोसै स' नायबाय थादो आलुसो आबा सना दुकुलु आबा Abaya sona mwnwng kaza mwnwng beba abad dulu cuma sana kata halai kata halo mande ayo aba sonaयानो जाहा जि खामानि मावदों बेबायदिनो फिसाला मोनथोंलै आंबो देनाङो बा न' सुखांनायानो ओमफ्राय दोनफिनबायसो बाल्थिङाव खामानि गैयि खामानि बानायना होनाय गथ'लै बेलाय टुक्लु आबा देनाङो नायबानो जाबाय नों देनां देरबा आनैनि इउटुब चेनेलाव बे समायना सिख्लाया बे आंनि लोगोजों फैफानाय बिसिनि गामिनिनो बेनि मुङा बेबिशिका बे आंनि चाइल्डहुड फ्रेन्ड बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायबाय जोङो नै थाइगिरखौबो जोंहा मामायासो दानना होबाय सरि आंनि आइया एक्चुअली प्रिभियास भिडिअसआव बिराद कमेन्ट्स फैदोंमोन जे आं जोंहा मादारखौ मानो मामा लेङो बा बर'नि राव आइ मानो लेङा सरि आंहा उन्दैनिफ्रायनो सरसा जाबोदोंमोन बेखायनो आं मामा वार्डजोंनो कम्फर्टेबल आरो बेवहाय जेबो डिफारेन्स गैया आइ आरो मामा एक्चुअली गुबै बर' रावाव आइ लिङो आंबो मानियो बेखौ खिन्थु मामा लिंबाबो आइ लिंबाबो सेमानो आरो आं बेखौ नोंथांमोननि थाखाय आं प्रिटेन्ड खालामनानै आं जुदि आइ लिंथियो माबायदि मोनगोन आंथ' कम्फर्ट फिल जानाय नङा होमबा आं नोंथांमोनखौ मोजां मोनगोन होननानै आंथ' प्रिटेन्ड खालामनानै बिदि फेक भिडिअ बानायबाय थानो हाया बेखायनो आङो हाया आरोना आइ एम स' सरि स' बानलुखौ देनोसै बानलुआ थाब माने देनायाव थाब जानायनि थाखाय बानलुखौ हायै हायै होबाय आङो ओमफ्राय नै दा सामब्राम गुफुरबो होबाय ओमफ्राय संख्रि होनानै बेखौ देसिगोन आरो स' थाबनो रुयो माने देनाया गेब्लेयो आरो थाबनो संख्रि होबाथाय ओमफ्राय देबाय नै नुदों जोंहानि मास्टार शेफआ बा थाव गुबै होदों नै थाइगिराव टुक्लु आंनि आबा सना बिराद दुस्थ' आयौ थैगोन आं आंनिया बानलु गैया जाबाय नोंसिना हानिया दाबो जाया आयौ
इदि होथ'आ सना आबा इदि थावखौ होथ'आ एसे बुस्थुले फैगोन माथ' जोंनिया अलमस्ट रेडियानो जाखाबाय खाजिया जास्ट लागायनांसिगौ बानलु देनायाबो कमप्लिट जाखांखाबाय ओमफ्राय दा हानायाबो कमप्लिट जासिगोन मोनजासिगोन या आयुलै जल्दि हादो बाजै सना मा एसे लेट हागुरु नोंसोरो नैबे जाहैबाय आंनि पतलु सना ओमफ्राय नैबे आंनि आबा टुकलु थाव होबाय दायो थाव होनानै मिक्सचार खालामबाय ओमफ्राय स्वाद अनुसार संख्रै ओमफ्राय आंनि प्रिभियास भिडिअ जा नारें जुमब्रा जानाय भिडिअआवबो हालदै लाबोनानै हालदैखौ होनो बावगारदो एक्चुअलि आंहा बिराद बावनायनि हुदा दङ बिराद माने मा बुंनो आरो बहुद एबार खेबसेयावबो बावबाय आं संख्रिल' होबाय बाट स्टिल गोथाव जादोंमोन बासिनो हाया आं खाजि बानायनायखौ एक्चुअलि आं क्रेडिटखौ आंसो लाजोब्बाय आं बानायनाय होननानै बुंबाय आरो जानायबो नायबाय आं वाव गोथाव जादोंथ' आखाइजों लगायबा बांसिन गोथाव जायो नालाय स' आं आखाइजों लगायबाय ओमफ्राय आंनि लोगोआ फोरोंदों आरो माने दाख्लै आं नारें जुमब्रा जाखालि आखाइजोंनो लगायदोंमोनथ' ओमफ्राय आखाइजों लगायनानै उनाव जाखांनायनि उनावसो मजाखौ मोनबाय आखाइया ओरैबायदि आलौबाय साननै आलौबाय ओमफ्राय लोगोआ बुंबाय आरो नों मिथिया नामा बिदि आखाइजों लगायखांनायनि उनावलायनो मोनामसुनांगौ मोनामसुबा हानगे माबायाना आलौआना आंबो मोनामसुनसै स' नोंसोरबो बे टेकनिकखौ इउज खालामबानो जाबाय दा माबायदि आरोबाव थेंक इउ दे अ इदिसो मोना आलौआ दे आरो मोनसे जानाय नायबावनोसै आं I swear guys आं नंखाय खोथा बुङाखै साननै थानानैसो आं बे भिडिअखौ एडिट खालामदों स' दिनैसिम आंनि आखाइया आलौवाखै माने दाख्लैहाय साननै गाहाम आंनि आखाइया आलौदों थाव गुबैबो फोनना लानो होबाय मामाया होमबाबाबो आलौगायाखै ओमफ्राय दिनैयो एसेबो आलौवाखै वाव माखासे खोथाफोरखौ माने बिलिभ खालामथाव जायाबाबो बिलिभ खालामनो गोनां जायो आरो थेंक इउ स' माच दे पतलु सना नारें आं दिनैखालाय नारें जुमब्रानि बायदि थाइगिरखौबो आङो सबनिख्रुइ बारासिन लाबाय बेखौ आंना मोदोमा गिदिरसिना आं बारा लाखानांखागोन आंना ना बुस्थुयाना बोरैया नांदो जानो बोरैया ना नांखौ बाला दे आंनिफ्राय जागोन दे जा टेस्टि जादो गोमा नों दासो टाइम मोनदों दासो टाइम मोनदों जानो गोथावथार सोर बानायनाय मिस गेमस्रि दैमारि देलाय बुंलाय सोर बानायनाय सोर दोननाय देलाय आंनि आंखौ सोर दोननाय मा आंनो दोननाय नों दोननाय माथो बाबासो दोननायनो बाबाया होनना लानाय माथो बाबायासो बाबाबो आंबो सानैबो जमा मा नाम दोननाय जाखो जेनेबा बे गेमस्रिया बेलेग नाम मोजां मोनासै दुनियाव गेमस्रि नाम दि दोनबाय अ साइज पन्जिकायाव जि मोनदों बेखौनो दोनबाय दे जाबाय दुगाखौ लायसै दुगाखौ बिसोरो मालाय सादाखौ गारो खोमा आं जाजोबोसो ओमफ्राय आंबो जाजोबो आंबो जाजोबो जाजोबनो हाला जाजोबबाथाय
केसा एसे बेलेग जागोन स' नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोन्थों जै बर' हारिनि लाभ इउ अल जाखांनानै अ आजि सेलफि लादो नालाय ओइ सेलफि लाग्राफोर जायो बास दानि जुगाव माबा मोनसे जायो बेखौ साफायदो स्टेटास होदो नङाबाथ' गोसोआ गोजोनखाया